मानो मोना दिंखिया जानो लुगैदोंनो ओमफ्राय थास' बिसं ओंखायनो लायनानै नै सायगासिनो मारै संनायखौबो दा दिन्थिगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय बे होमबा नै मादैया एवजेनबाय होमबा माखौ संग्रोनो नागिरदों फार्स्ट थास' बिसंखौ संग्रोगोन नै ना गोराना नाजों नाथुरजों मिक्स दङ बाहाय बेखौ होगोन नै थास' खिलियाव दावदैखौ दिंखियाव होगोन नै दिंखिया थास'खौ होजेनबाय होमबा नै आरो आलु होबावनोसै जासिगोन नै होबाय दिंखिया नै नाथुर होबाय लागाव जानांगौ नाथुर जुनाय एकदमबारे लकेल जोंनो हहैनाय नै ना गोरानखौ आरो होदेरबावसिगोन नै ना गोराना होद' जोंनो सायनाय जाबाय जोंनो सायनाय जोंनो फोराननाय जों नाखौबो सुनाय नेम गैया ने सुखानायखा फोराननायावनो सायनायावनो मुगैया दैखौबो मुगैना जाबा मानसिया बेमारसो जायो जाजेनसैबो नै लोगोफोर टेस्ट खालामलायनांगौ र' मादैनि ओंख्रि संनाया माबायदि जादों गोथाव संदों मादैया थास' बिसंखौ सोरबा माबा हरदेरबावनोसै नै सोरबा मेदामबो दं ओरै जोंहा नै संनायनि नैबे आं संनायनिमोन अमा बेदर दरसे नै स' दायो जों थांगासिनो मादैया नै गन लाबाय लायनो थाखाय थाइजौ खायगोन खाथियावनो दङ ट्रेसाराव लायगोन जोङो खाजि जानोसै गोखैखैनो नै थाइजौ बिफाङा जा गिदिरखा थाइजौखौनो लांजोब्बाय मानसिफ्रा लोगोफोर फिसा फिसाखौ लांनोसिगोन हानजेनबाय होमबा नै मादैया थाइसे गोलैजेनबाय माबा आरो गावनावसो नांबाय नै थाइजौआ दानिया खाजि लगायनो थाखाय नै हाजेनबाय होमबा नै लेबबायानो लेबग्रायाबो नै गोबा लेबदों जानो लुगैबाय जाबाय जागासिनो जोंना दैया सोलालायो सनियाया नांबावगौमोन लोगोफोर बियो
जासलिबियाव आंनि दखान जानो मोनाखै लोगोफोर ओमफ्राय गावसोर फार्स्ट जाबाय आं सिगाङाव जाबाव मादैयाबो जाबावदोंसो बे दखानाव मादै आसिनिल' लादो एसेल' लादो नोगोद जाखायो जुथिबो नै नांबावगौमोन लोगोफोर नांबावगौमोन आंनो नांबावथारगौमोन दा जों थांसिगोन फाइनालि गासिबो जोबजोब्बाय जों हेल' लोगोफोर नै जोंना खामानि सोलिगासिनो लोगोफोर जेबो टाइम मोनथाराखै खामानि सोलिगासिनो जोंना दा माने ओइ सोर बियो बाबा That's about. सोरबा फैगासिनो सोरदे नोंथांमोना मिथिनो हागौ मामि फैलायबाय गुफुंजोब्बाय नै मामियाबो नायजाला नै जोबो नै फोर बे सिङाव दंजोबोमोन लोगोफोर बियो जा गुफुङो बेङो ओमफ्राय गासिबो हाद्रिजोब ओंखायनो मामिमोना बिदि मैला नांजोबदों सनिया ओमफ्राय बाबा ओमफ्राय मामि मावदों द्राम सिङाव बेयो दंजोबोमोन जा बुरजानो बेजों हाबनानै बेखौ बरनदों नोंथांमोननो दिन्थिनांसिगोन माबायदि खालि बिदिल' नै बाहाय बख'जोबदों बेखौ गासिबो